Seduku, jangan terlalu lain nukan atau jangan bikaria, jangan kemana reklam nakalang nanggo, sebang cintuku bay, bintigon, imanang bot parjalang beang niko terus senta siapa jublang be, bintigon, sekiman duku, bintigon bay, jangan sana itu loh saya, kini पैसा taisik ya, kau tuh bener naya, jangan gimana lagi bilai, bintigon. Tini Yunus yang nang tanda teng bay dengar, Hydra mau tang nak ang nipsal lang cuka nai dengar, Hydra mau tang nak ikesan nai nang makan nai nang ber hotel tang nak. Hari ini tak sajib salah, song pas apa lagi teman? Ang nian nai no pura nipsal sa, jangan nian nai no. Ini kita karena tangsi sudah kotor sih tangsi itu jangan ikut. Ina boro levelan napai tangan teman. Nensar papa boro manusia mana buzi dia. बर'फोरनि गेजेराव गोबां दैदेनगिरि थासेयावबो गुवाहाटी नोगोरमानि नलपारा तुलुंसिबारियाव 45 बर' नखरखौ खास्रि बिस्रि इभिक्सन खालामदों। गुवाहाटी नोगोरनि नलपारा हालामनि तुलुंसिबारि गामियाव गोबाव समनिफ्रायनो रायजो जानाय बर' फिसाफोरखौ इभिक्सन खालामनाय जायगायाव दुखुथिया बर' नखरफोरनि सेराव आर'नाइ रादाबनि गेजेरजों मा फोरमायदों बेनि सायाव दान्दिसे सम खौरां लाफैदों। जायगायाव थानाय ट्राइबेल नङै हारिफोरखौ आयेन बेरेखायै आवग्रिनानै थानायखौ इभिक्सन खालामदों होननानै फोरमायदों। दुखुनांथाव बाथ्रा आसामनि थागिबि बर'फोरखौ इभिक्सन खालामदों। दुखुथिया सुबुंफोरखौ 13 नं चिरां बियाबनि इउपिपिएलनि मावथि बिथांमोना खौरां लाफैदों आरो कल्याण आश्रम बिथांमोना खौरां लायो। माबानिफ्राय फैदों 13 चिरांनिफ्राय नैबे गुवाहाटी नोगोरमानि नलपारा गामियाव जि जों दाखालिनिफ्रायनो जे ससियेल मिडियायाव नुबाय थादों जे बे गुसु बे अखा हाबाय थानाय समाव जे बेयाव इभिक्सन ड्राइभ जादों जाहाथे बियो जों बुंनो सानदों सासे बर' लाइमोन हिसाबै जाहाथे इयुनाव बेबायदि दाजाबावथोंसै बेखौ जों सानदों। जों दिनै खांलायनानै जा एसे हायो जोङो बे गामियाव फैनानै बे गामिनि आइ आफा रायजो राजानो एसे बिदिनो कम्बल ओमफ्राय जाग्रा उन्दैफोरनो माखासे लाबोनाय जादों बेखिनि आरो जों बुंनांगौ। जिहेतु ट्राइबेल जे बर'फोर बुङोब्ला जे आसामनि जे थागिबिनि सायावनो दिनै बेफोरबायदि खालामनाया बोरै जादों? बेथ' जोबोद दुखुनांथाव खोथा। जाय बुस्थुआ माने जाथावामोन जोङो बे जायखौ बुंदों माने भुमिपुत्र जोङो भुमिपुत्र जानानैबो दा गावनि हायावनो गाव माबा माने बिथा गैयि बायदि जादों माने बेबायदि होनो नाङामोन आरो आङो सरकारखौ खावलायगोन जाहाथे बेबायदि जाहाथे इयुनाव दाखालामथोंसै होननानै बुंगोन आरो। जिहेतु सरकारनि बेला बुङोब्ला दिनै आसामाव जि सरकाराव जे इउपिपिएल आरो बिजेपि आरो माबा दङ एजिपि बिथांमोना जे जयै एलायन्स सरकार खुंबाय थादों दा बिथांमोनखौ मा खावलायनो लुगैयो बिसोर दिनैनि समाव? आं बे समाव बेखौनो खावलायगोन जाहाथे बिथांमोना नैबे बर' एबा ट्राइबेल जाय बे हानि आं बारे बुंदों माने भुमिपुत्र बेखौ जाहाथे आरो बेबायदि दाखालामथोंसै आं बेखौ सानदों। जे जों बयबो मिथिगौ ट्राइबेल रुलार एक्ट 2006 बेनि दारै जाहाथे बिथांमोनखौ बावनो थानो थाखाय सुबिदा होयो आं बेखौ आंनि साइडनिफ्राय गुरै खावलायनाय जाबाय। बिथांमोना जिहेतु दिनै थानो थाखाय जे बिथांमोननि न'खौ जे सिलिंखार खालामजोब्बाय बे बेलायाव सरकारा बिथांमोननि न'खौ फिन दाफामफिनना होनायनि सायाव नोंथाङा मा बुङो? आं बे समाव बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे बिथांमोनहा दा ओरैबायदि अबस्थायाव आं नुनो मोनदों जे बुख्रेब बुसि दानफाय दानसि जाजोब्बाय जाहाथे हायोब्ला बिथांमोननो थाबैनो गंफा न' लुनानै होनांगौ होननानै आङो खावलायनो थाबाय। जिहेतु बिथांमोननि जे साखाथियावनो थानाय जे गुबुन हारिनि बे जि सुबुंफोरखौ बिथांमोननि न'खरखौ जिहेतु सिफायालासे बर'फोरनिखौल' सिफायदों बे बिथिङाव मा बुङो? आं बेखौ बबेबा माबानि षड़यन्त्र दं बायदिखौ आं बुजियो। मानो होनोबा जायगायावनो बासि बे 52था न'खरखौल' होनानै नांजाबफानाय बावनो जोंहा मुस्लिम भाइफोर दं बा राजबंसि गुबुन आं नुनो मोनदों जोंनि मेगनजोंनो। दा नुसेयावबो जे बिथांमोनहा बे 52था बा 52निल' बे न'खरखौ होनायाव माबा मोनसे पलिटिकेल माबा दं बायदि आं सानो। नैबे समाव नोंथाङा सासे जि बर' हिसाबै जे जि बर'फोरनि जे दैदेनगिरि बा राजनितिकनियाव जे थानाय बिथांमोनखौ मा खावलायनो लुबैयो? आं बे समाव जेरावखि थाया मानो जेखि पार्टियानो जाया मानो गासिबो दोलोनि बर'फोरखौ बेखौनो खावलायगोन जे नोंथांमोना बे समाव सोरबा इउपिपिएल बिजेपि
BPF बायदिसिना पार्टी होना लासैनो नैबे अलखद समाव जे ब्रह्मपुत्रनि खोलाहा थानाय जाय मावरिया बायदि जानानै दं बिथांमोनखौ जाहाथे बयबो एसे अनसायफैयोब्ला मोजां जागौ बायदि आं सानो थेंक इउ নমস্কাৰ সঁচাকৈ বহুত দুখ লগা কথা আজি এই অসমৰ ভূমিপুত্ৰসকলৰে মানে আজি এই দশা হৈছে আৰু গতিকেলৈ দুদিনৰ আগতে ইয়াত আহি আমাৰ সেই নলপাৰাত বসবাস কৰা আমাৰ খিলঞ্জী আমাৰ ভূমিপুত্ৰ কিছুমান আমাৰ ট্ৰাইবেল গাঁও এখন আছিলে ইয়াত বিভিন্ন বড়ো ৰাভা আৰু বিভিন্ন মানুহ ইয়াত বসবাস কৰি থকা আমাৰ জনজাতীয় মানুহ আছিলে ইয়াত আচৰিতজনকভাৱে এইখিনিত মানে 20-30টা পৰিয়ালক বাদ দি বাকী গোটেইখিনিকে এৰি দি অকল সেইখিনি টাৰ্গেট কৰিলে আমাৰ জনজাতীয় মানুহকেইটাক এভেকশ্যন কৰিলে ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টে কৰিছেনে কোনে কৰিছেনে এটলিষ্ট মানে এখেতসকলে এভেকশ্যন কৰাৰ আগতে এটা জাননী দিব লাগে আৰু এইখিনি আমি কল্যাণ আশ্ৰম পৰিয়ালৰ তৰফৰ পৰা আমি দীক্ষাৰ কৰিছোঁ আৰু আমি চৰকাৰক উচিত তদন্ত কৰি এই এভেকশ্যন কৰা পৰিয়ালসকলক ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে আমি অসম চৰকাৰক কল্যাণ আশ্ৰম পৰিয়ালৰ পৰা আমি দাবী জনাইছোঁ আৰু ভৱিষ্যতে যদি তেনেকৈ কৰে জনজাতীয় মানুহসকলক এনেও সদায় আমাক এনেকৈ উৎপীড়ন কৰি সদায় আমি নেগলেক্টেড কৰি আহিছে ভৱিষ্যতে আৰু এনেকৈ কৰিলে আৰু আমাৰ জংগী আন্দোলন আৰম্ভ হ'ব ইয়াত গতিকেলৈ আমি যোৱাকালি আমি গম পোৱাৰ লগে লগে পল্টন বজাৰৰ পৰা আমি আমাৰ বিষয়ববীয়াসকলে কল্যাণ আশ্ৰম পৰিয়াল আমি খবৰ ল'ব আহিছোঁ আমি এখেতসকলৰ দুখত এষাৰ মাতিব আহিছোঁ আমি আকৌ এবাৰ অসম চৰকাৰক কৈছোঁ ইমিডিয়েটলি আপোনালোকে এই ব্যৱস্থাটো কৰক আৰু সেই মানুহকেইটা ৰিহেভ কৰিবৰ কাৰণে আপোনালোকে এটা ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰক কাৰণ আপোনালোকে এতিয়া যদি ভিডিঅ'টো অকণমান ঘূৰাই পাহাৰত দেখাওঁ সন্দেহযুক্ত বহুত নাগৰিকে ইয়াত তলত বহুত বসবাস কৰি আছে এইসকলক আজিলৈকে এভেকশ্যন কৰা নাই অকল সেই আমাৰ ট্ৰাইবেল মানুহসকলে এভেকশ্যন কৰিছে এই ক'বলৈ গ'লে গুৱাহাটীখন ট্ৰাইবেলৰে গুৱাহাটী আপোনালোকে আৰু দুনাই এই ভূমিলৈকে আপোনালোকে পদাৰ্পণ কৰিবলৈ অকণমানো আৰু যাতে যেন হেৰি নকৰক আপোনালোকে আৰু ভৱিষ্যতে কৰে তাৰ বাবে আমি জংগী আন্দোলন কৰিম আমি যেহেতু চৰকাৰৰ লগত যে ট্ৰাইবেলৰ যিখিনি নেতাসকলে আছে বড়ো ট্ৰাইবেলৰ যি মিনিষ্টাৰ হৈ আছে সেইসকলক কি কৰিব মই ধিক্কাৰ কৰিছোঁ মোৰ লাজ লাগে নিজকেও ট্ৰাইবেল বুলি ক'বলৈ সেই মহান ট্ৰাইবেল নেতা আমাৰ মিচিং হৈয়ে হওক আমাৰ বড়োৱে হওক ৰাভাই হওক মহান ব্যক্তি দিছপুৰত বহি আছে একো লাজ পাব লাগে আপোনালোকৰ আমাৰ নিজৰ ভনী বাইদেউ মা এই বয়সস্থ আই মাতৃসকলে ইয়াত এই কালি ধুমুহাত কেনেকৈ আছে আপোনালোকে অলপ খবৰ লৈছে লাজ পাব লাগে আপোনালোকে দিছপুৰত থাকি পিনি গতিকেলৈ আৰু এই ঠাণ্ডাত আপোনালোকে এই মাতৃগৰাকীক চাওক আপোনালোকে 60-70 years old হা আৰু ভাৰত চৰকাৰে ফৰেষ্ট ৰাইটত আমাৰ জনজাতি মানুহসকলক ফৰেষ্ট ৰাইটত থাকিবৰ কাৰণে আমাক অনুমোদন দিয়া হৈছে আৰু কোন ইয়াত ফৰেষ্ট অফিচাৰে এভেকশ্যন কৰিছে এখেতক ইমিডিয়েটলি অসম চৰকাৰে আৰু মাননীয় ফৰেষ্ট মিনিষ্টাৰ যদি শুনি আছে আপুনি ইমিডিয়েটলি ছাছপেণ্ড কৰক এখেতক নহ'লে অন্যথা আমি গোটেই ট্ৰাইবেল সমাজে আমি এতিয়া জংগী আন্দোলন কৰিবলৈ বাধ্য হ'ম আমি खुलुमबाय आं दा दिनैहाय बे गुवाहाटी नलबारि नलपारायाव जाथाय जानाय जायगायाव फैनानै गोबां आइजोनि जानानै आं दुखु मोनदों दिनै जोंनि आइजो महिलाफ्रा दिनैहाय जोंनि महिलाफ्रा बेबायदिनो जेनेबा गोदाव सोराव दिनै जयै बेबायदि थानो बहुत उसुबिदा आं बिनि थाखायनो आङो जोंनि सरकारनि सायावबो आं खावलायनो सानदों दिनै आइजो माहारिया दिनै जोंहा बेबायदि ज' जाजाय थानायाव जेनेबा गाननाय जोमनायनि बा दुगैनाय लोबनायनि बा खिनाय हासुनायनि थाखाय दिनै महिलाफ्रा गोबां उसुबिदायाव गोग्लैयो बेबायदि अलखदाव थायोबा आरो आङो दा बिनि थाखायनो आं खावलायनो सानदों आरो जोंनि दा फैनायजों लोगोसे नुफैबावबाय जि जायगायाव दा घटना जादों बे जायगायाव डिलिभारि दङमोन जोंना आइजो माहारिया दिनै बेबायदि मानसि थानाय न'खरखौबो दिनै सिलिंखार खालामदों दिनै थानो थाखाय उसुबिदा जानानै दङ आरो सिजारिं जानायबो जोंहा जागोदानबो दङमोन बे जायगायाव दिनै जों फैनानै नुफैबाय बिनि थाखायनो आं आइजोनि जानानै गोबां दुखु मोनदों बिनिखायनो आं खावलायो जोंनि सरकारखौ बा सारमोनखौ गासैबो पार्टीनि हेंथा लायालाबानो जाहाथे जोंनि जि गिदिर गोलाव मान होनो गोनां सारमोनखौ जाहाथे बे सुबिदाखौ मोजाङै जाहाथे दोनफिनो आरो बिसोरनो न' बां थानो थाखाय जायगा सुबिदाखौ होयो आं बेखौनो नोंथांमोननिसिम आं खावलायदों